खरां त्रिपुरासा हनै प्रदोत किशोर देबबर्मा MDC नि सापुतार खलायै मेदम पाताल कैना जमातियानो धमकी रगुइ तंगु वार्निं रगुइ तंगु खलायै फेसबुक रगो पोस्ट खलायै तंगु इंखेते ओ जागावो मेदम पाताल कैना नि जे वाट मामानि इंडिजिनिस फाइटार हनै जे वाट मामानि ओ जागानि फुटुओ चंदन चैटार्जी नि फुटु रगनो थेपा तरंगै पोस्ट खलायै तंगु इंखे सिनि जे हा दफा जातिनि बांगै जे सामों खायनाय जे खरां तिसानाय फातार हानि बांलादेशी घुसपेटी रक अरनिबो फाययै सिनि हावो सासन खायै सुसन खलायै जोंनो सातावगै तंफायमेनि ओ यागनि फियगानि हनै सिनि बरक रकनो खरां तिसावै जे तंमनि बांलादेशी गो बेक हनै बांलादेशी रकनो सिनि हानि फिरावगै सिमार हनाय हनै त्रिपुरा हाई कोर्ट होइते जे आंदोलन होते जे सुप्रीम कोर्ट जेनिबा जरा थांगै खरां तिसावै तंगु सिनि बरक रकनो फातार हानि फायनाय बांलादेशी घुसपेटी रक जोंनो सातावगै तंफायला हा सासन खलायै तंफायला हा जोंनो हा सेगै तंफायला हा जों कमलै सिमा पायनै हा हनै हानिबो सारा हनै खरां तिसावै तंगु ओ खरां जे तिसानाय बहायनो सि धमकी रगुइ सिक्रिवै छक्रवै वार्निं रगुइ तंख इके बाहाय जात बरक उनखा उ बरक रक इके बननो सिनि दफानि बरक रक वा सकलायानि नांगो हा दफा जातिनि जे सामों खायनाय न जतन लगेर लायानि नांगो खरां तिसा लायानि नांगो पार्टी कतरिया राजनीति कतरिया मामलायसाय सोकां जों राजनीति थोंलायानि खेलायबो सिनि हा दफा जाति तंमा बायसि राजनीति थोंलायमानाय जे पार्टी फानो खायदे हायफानो जों जतनो बाक्सा खलायै फातार हानि फायनाय बांलादेशी घुसपेटी रकनि खेलाफ खरां माति सालायनाय जतनो बाक्सा खलायै बरक पार्टी न नायै बरक जोंनो साताव गैया जोंनो शोषण खाया सासन खाया बरक जत चिनि बरक न नायै सि बरक सासन खायो शोषण खलायो सातावगै दंगु इंखे जे प्रदोत किशोर देबबर्मा जे MDC ताबक जरातै बांलादेशी गु बेक थाइसानो हरा गैया ख फातार हानि फायनाय बांलादेशी घुसपेटी रकनो चिनि हानि फिरावगै मार हनाय हनै थाइसाफानो सारा गैया ख बो जे सावै दंगु सुप्रीम कोर्ट बो NRC नि केस खायमेनि CAA नि केस खायबे न तुयैबो बो चिनि बरक रकनि थानिबो सावै खोना रखा सुप्रीम कोर्ट तुसान सिंह राजपूत नि बांगैसि सुप्रीम कोर्ट कंगना रानावत नि बांगैसि सुप्रीम कोर्ट अन्ना गोस्वामी नि बांगैसि हानि बांगै जों सुप्रीम कोर्ट बाय जों कुनो मुंसामालिया NRC रक CAA रकनो जों बबाय कुनो जों मानाय जादों लिया जों बनो जों आसा गैयंलिया जोंनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सि मावानि नांगो जों बनि बांगैसि डिमान्ड खायानि नांगो हनै ग्रेटर त्रिपुरा लेन्ड हनै डिमान्ड खायै फायला हा ओ ग्रेटर त्रिपुरा लेन्ड जे डिमान्ड बबो बांलादेश आसाम मिजोराम बार्मा जे जागाव सिनि बरक दंमोनि बनसि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सोना गैना सिनायफो बकुनो सम्भव दे तंसि जे बांलादेश बकाशा अलका कंट्री बार्मा बकाशा अलका कंट्री आसाम बकाशा अलका स्टेट मिजोराम बकाशा अलका स्टेट ओ जागाव सिनि बरक दंमोनि न केनु ग्रेटर त्रिपुरा लेन्ड त्रिपुरा हा सोनाय मारो सिनायफो हायरो खायि डिमान्ड खायला हा हायरो खायि साला हा सिनि बरक रकनो अरय परय खलायमेनि से खलायु बो इंगे बो हाय खलायु सि ना लायै दंमोन नोंके बा आसाम सं सिनि त्रिपुरा हावो दंफायो जोंनो ग्रेटर आसाम खायि रसिदि हनै बरक साफियोना बिहार ने सिनि त्रिपुरावो फायो बिहार ने ग्रेटर बिहार लेन्ड खायि रसिदि हनै साफाय फियोनाय इंगे बो हाय खलायु सि सालायै दंमोन नोंके कलिकाता नि त्रिपुरावो फायो बरक साफियोनाय कलिकाता ग्रेटर लेन्ड खायि रसिदि हनै बांलादेश संसे सिनि त्रिपुरा हावो दंफायो बरक साफियोनाय ग्रेटर बांलादेश खायि रसिदि हनै साफियोनाय इंखे
omo hai khlayu si je salayu na layu tongma nung ke ba omo hai khlayu Delhi wo Bombay wo phailagi Kolkata wo phailagi hai si hana lai selai tongma khamung le ge omo kuno সম্ভব ya bono chini Tripura do pani borok rok silaiwa ni nangu wasok laya ni nangu wasogoi ba begoi logero laya ni nangu omo kaisa rajniti jumla si kaisa rajniti khaime ni si je chini do pani borok rok no Pradot Kishore Debborma o NDC chini borok rok no oroi poroi khai tongmani si bono te kisa wasok baidi wasogoi logero baidi hoirani ta khlaijak baidi rajniti khailaidi ঠিক no rajniti ni jagao je party phane khailaidi গণতন্ত্র বা রাজনীতি খাইলাইবানি নাঙ্গো জানি যা অধিকার তমা বা জানি যা পাতি খাইলাইদি আইফানে হা দফা জাতিনি বাঙ্গো যতনো বাক্সা খাইগি খরাংতি সালাইদি রাজনীতি কতরিয়া হা দফা জাতি কতর